हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायनायजों गोदान आपडेट खिथानो फैलायबाय बेनो जाहैबाय पिएम किसाननि एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ आरो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नाय लोगोफोर आङो एप्लाइखौ खालामदोंमोन हादोंमोन नाथाय दायो सार्भारा बिजि जानो हागौ आं नोंथांमोननो लाइभआव थांगासिनो दङ ओमफ्राय गोदान एप्लाइ खालामनोबा माबोरै खालामनांगौ आं जास्ट बेनि प्रसेसखौ खिथाग्रोगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायाबाबो नायनानै उनावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दायो जुदि सार्भारा बिजि नङाब्ला एप्लाइआ सोलिगोन नाथाय सार्भार बिजिब्ला एप्लाइआ जानाय नङा रेजिस्टार जानाय नङा आरो दा बेनो जाबाय फार्मारफोरनि 2000 मोनगोन आरो नोंथांमोना 3 टाइम्स मोनो बोसोराव 6000 मोननाय जायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरो बिनि फार्स्ट किस्ति हाबबायानो दायो 2000 नोंथांमोना मोनबायानो जायफोरा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन दा फै लोगोफोर नायनोसै जोङो माबोरै खालामनांगौ प्रसेसखौ नायनोसै नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन नै बेवहाय दङ pmkisan.gov.in आरो दा बेवहाय फैनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस मोनो दा बेवहाय फैनानै नायोब्ला जों बेहाय माखासे नोंथांमोना इन्सट्राक्सन मोनगोन दा बेखौ दोनथ'दिनि दानिया जों नायनोसै फैदो बेहाय दा गाहायाव फैनाय लोगो लोगो पेमेन्ट साक्सेस बिदि दङ ओमफ्राय बिनि गेजेराव फाइनान्सियेल इयार थायो बेनो जाबाय 2020-21 आरोना बियो देग्लायनि ओमफ्राय पिरियडआ 3 थायो आरो बेनो जाबाय मास मोनब्रैजों खनसे होनाय जायो दा बे जादों नै लोगोफोर एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव मोनसे मोनो आरो आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव मोनसे मोनो आरो बिनिफ्राय डिसेम्बरनिफ्राय मार्चसिम मोनसे मोनो दायो एप्रिलना हाबबाय नोंथांमोना मिथिखाबाय एप्रिल मे जुन जुलाइनिया जिखुनु जाया मोनसे हाबबाय आरो दायो नोंथांमोना मोनखाबाय दा बेखौ दोनथ'दिनि दानिया माब्रै एप्लाइ खालामनांगौ रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोना नायदो दा नै बेहाय माखासे अपसन दं नोंथांमोना नायदो जेब्लानोखि एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोना बेहाय खालामनो हागोन बेनो जाबाय निउ फार्मार रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बेहाय थुनांगोन आरोना गोदान खालामोबा ओमफ्राय जेब्ला रेजिस्टार जागोन आइडि नाम्बार मोनोबा नोंथांमोना बेहाय नैबाव नायनो हागोन स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार नोंथांमोना खालामदोंना बेहाय नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बेनिफिसियारि स्टेटास नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो जायफोरा नायनो गोसो दङ दा जों नायनोसो फैदो दायो आं नोंथांमोनजों लाइभ देखानोसै एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनांगोन बेनो जाहैबाय निउ फार्माराव आरोना बेवहाय थांनानै नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दायो आं बेहाय क्लिक खालामसै नाथाय सिगाङाव गेवदोंमोन फेसआ नोंथांमोना दायो मोनगोन ना मोना नायदो खाफालखौ आं दायो बे लाइभ नायनोसै दा बेहाय आं क्लिक खालामबाय नै दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय नै दायो लोगोफोर दा सार्भार इज आनएभेलेबल जाना दङ दायो बर्थमान खिन्थु हागोन एप्लाइ खालामनो हागोन आं नायदोंमोन ट्राइ नायदोंमोन एप्लाइ खालामनो हायो आरो जों खनसे नायबावनोसै ट्राइ दा जोङो फैफिनबाय बेक फैबाय फार्मार्स कर्नार नोंथांमोना नुनो मोनदों ना फार्स्टआवनो थायो दै लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआवनो मोनगोन बेनो जाबाय निउ फार्मार रेजिस्ट्रेसनाव बेहाय थुनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा दायो जों बेहाय आरोबाव खनसे क्लिक खालामबावबाय दा नै बेबायदिनो आनएभेलेबल जागासिनो दङ नाथाय दायो बिजि जालायबाय माने आं सानदों बांसिन माने दायो एप्लाइ खालामदोंदां बिनिखायनो सार्भारा बिजि जादों आरो एप्लाइखौ खालामनो हागोन टेनसन लानाङा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जेब्ला खालामगोन आं नोंथांमोननि भिडिअ खालामगोन माने एप्लाइ जायोबा आरो आं दायो हाथ'वासै खिन्थु आं बेहाय खनसे क्लिक खालामबावबाय नै दायो 3 टाइम्स जाबाय दा नै 3 टाइम्सआवबो फैयाखै नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय सार्भारेज आनएभेलेबल जाना दङ आरोना खिन्थु सिगाङाव गेवदोंमोन आं नायखांखाबाय सिगाङाव गेवदोंमोन दायो जों एगजामपोल नायनोबा दा सार्भारासो बेनाल'सो एप्लाइआ बिजि नालाय माखासेखौ जों स्टेटासखौ जों नायनोसै जुदि गेवोब्लाथ' जागोन दा बेहाय जों नायनोसै बेहाय जों क्लिक खालामबाय दा बेवहायबो गेवासै थिगासै ओमफ्राय जों दानिया नेक्स्टआव थांनोसै दा जों नेक्स्टआव थाङोबा जोङो बेहाय जों नायनोसै रेजिस्टार जों स्टेटास नायनोबा जों जुदि रेजिस्टार खालामगोन ना अब्ला जों आइडि नाम्बार मोनोबा जोंनि स्टेटासा माने जादोंना जायाखै जों बेहाय नायनो हायो आरो बेनो जाबाय जों बेहाय नायनोसै क्लिक खालामसै दा नै बेवहायबो जानाय नङा जायाखै आरोना दायो हाथ'नाय नङा नोंथांमोना नुखाबाय दायो हाथ'नाय नङा खिन्थु दसे समनि सिगाङाव जादोंमोन दा जोङो नेक्स्टआव जों नायफिननोसै नै बेवहाय निउ फार्माराव जों थांफिननोसै दा बेवहाय क्लिक खालामफिनबाय दा लोगोफोर बिदि नुबाय नोंथांमोना दायो हानाय नङा दायो हाथ'वाखै आरो बेवहाय खालामनो हाथ'वाखै माने सार्भारा बिजि जागासिनो दङ नाथाय ट्राइ नायबाय थाबानो जाबाय एप्लाइ खालामनो नोंथांमोना हाखागोन मबाइलावनो नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हायो नोंथांमोना जास्ट एकाउन्ट नाम्बार एड्रेस बेफोरबायदि होनांगोन आरो आधार कार्ड नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन नाम्बारखौ दा बेवहाय आं थुबाव दा थुनाय लोगो लोगो बेबायदि फैबाय थादों जानाय नङा दायो दा वेबसाइटखौ नोंथांमोना गाहायाव होखाबाय बे डिसक्रिपसननिफ्राय थांनानै चेक खालामबाय थाबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेहाय हागोन ना हाया नोंथांमोना क्लिक खालामबाय थाबानो उनावहाय जुदि हायोब्ला रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो एप्लाइआ जागासिनो दङ माने जादों दहायसो नायदोंमोन आङो जायो ओमफ्राय जों दायो खनसे आरोबाव नायबावनोसै गोसो मोनस्रा दा जों बेवहाय क्लिक खालामबावनोसै दा जानाय नङा लोगोफोर दायो जाथ'वाखै दिनैनि डेटआव बेनो जाबाय 15 मेआव जायाखै आरोना दायो जाथ'वाखै